गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम आरो खौरांगिरि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय जे जोंहा देग्लाय खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्मामोन गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेयो मैयानिफ्राय सोलिगासिनो दिनै जोबथि सान जोंहा मैयानिफ्राय जिखिनि हाबाफारि सोलिबाय गासैबो गोजोनै जानानै थाङो आरो दिनैनि जि हाबाफारि बेबो मोजाङै मोजां जानानै थाङो गुबैयै जोङो थांनाय हराव जे जोंनि गौथुमारि बिथिंनि सायाव गोबां खोथा सावरायो आरो दिनै जि जोंहा जोबथा सान बे जोबथा सानाव जोङो गेवलां मेल लायाबालासिनो जिहेतु धोरोम आफाद हिसाबै धोरोम बिथिंखौ जोङो बांसिन गोसो होनांगौ बे हिसाबै जोङो दिनै धोरोमारि सावरायनाय लादों आरो मोजां मोजां आयदानि सायाव जोंहा सावरायनाया जादों जोबोद गोजोनै जालांदों दा बेवहाय बाहागो लानाय गासै सिबियारि बिथांमोना बयबो गोजोननायखौ फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोंनि गेजेर बाक्सा जिल्ला जि दुलाराय बाथौ गौथुम बे गौथुमखौ गनायथि होनो थाखाय बिथांमोना लाइजाम लिरहरदों आरो बे लाइजामनि सायाव जोङो गुवारै सावरायलायनाय जायो दा जोङो खालि डिसिजनखौ लानांगौ डिसिजनखौ जों लाथ'वाखै मानोना बेनि सायाव जों आरो सावरायबावगोन दा मोजां सोंथि जे जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि बर' समाज जोंनि बर' न'खर गासैखौबो फोसाबनाय बिथिंखौ जोङो सानगासिनो दङ जे जोंनि बर' फरायसाफोर जे गाज्रि लामाजों थांनाय बर' फरायसाफोर बिथांमोनखौ जों बोरैहाय मेइन स्ट्रिमाव लाबोनो हायो बेनि खोथाखौबो जोङो सावरायगासिनो दङ दिनैबो बे सावरायनाया जालांदों आरो जों नैबेखौ गोसो होदों जे गुरु हमनानै धोरोम सिबिनायनि गेजेरजों गुरु बोसोन लानायनि गेजेरजों जुदि जोंनि गथ' गथायफ्रा धोरोम बिथिङाव आवगायोब्ला आगान सुरोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा माने मोजां लामायाव फैगोन मेइन स्ट्रिमाव फैगोन आरो गुबै मानसि जानो हागोन जिउआव उथ्रिसार जानो हागोन होननानै जों सानो आरो बेखायनो जोंनि गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय न'खर गामिनि अनगायैबो जोंनि जिल्लानि बायजोआवबो जेरै हायो न'खर न'खर हाबनानै न'खर न'खर माने गामि गामि सांग्रांथि मेल लानानै बाथौ धोरोमाव बिथांमोनखौ माने जोङो बोजबनो बिथांमोनखौ जोङो बाथौ धोरोमाव लाबोनो नाजानाय जागोन होननानै जोंहा थांखि दङ आरो बै मथे जोङो जोंनि गुरुनि बोसोन लानानै बे हाबाफारिफोरखौ जोंनि दौरि दौसि आसारि बिबानगिरि बिथांमोना सिरिबाङै मावलांगासिनो दङ आं आरो मिजिंथियो जे गेजेर बाक्सा जिल्लानि जि थांखि बे थांखिया थारैनो सानसे मोगथां महर मोनगोन जोंनि बर' समाजफ्रा बर' न'खरफ्रा जोंनि बर' गथ' गथायफ्रा माने जिउआव उथ्रिसार जाहैनो हागोन गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो दिनै बेखौनो बुंनांगोन जे माइनावफ्राबो जोंनि मोनसे अंग जोंहाबो माने गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव लाइमोन आफादजों लोगोसे माइनाव आफाद दङ दा जोंनि माइनाव आफादनि बिबानगिरि बिथांमोना जेरैबायदि गोजोन न'खर दानायाव गोजोन समाज दानायाव जेरैबायदि बिफाव लानांगौ बे बिफावखौ लाबोगासिनो दङ आरो दिनै ससियेल मिडियायाव जोङो माखासे आइजोफोरखौ बायदिसिना गाज्रि रिल्स फोसावनाय जोङो नुयो दा बेफोरनि सायाव जोङो सावरायदों जे जोंनि माइनाव आफादा खायसे माने स्टेप लानांगोन आरो बे स्टेपनि गेजेरजों माने सांग्रांथि मेल गामि गामि हायाब्लाबो बा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो खायसे सांग्रांथि मेलखौ होनानै बेफोरखौ होबथानायनि राहाखौ लानो थाखाय बिथांमोना सानगासिनो दङ आरो सावरायगासिनो दङ नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब
लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्ज़ाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्ज़ाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IBPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है, और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनायानो एसे साबसिन जाबाय आरो। ओमफ्राय बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, बहाबा मा जानाय, जियाव मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलाद लानो हागोन।